खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 23 कार्तिक 1436 मायथाइ एबा 9 नभेम्बर 2024 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। मोजां मोननाया हारसिं सुबुंफोरनि जिउआव सौदावनो हागौ। हाबा जानाय आरो सोमोन्दोआव थानाय जराफोरा धोरोमारि दावबायनायाव थांनो खाबु मोनगोन। बेनि अनगायैबो नोंनि पार्टनारआ नोंथांखौ शपिं खालामनो लांनो हागोन। जयै सम हगारनाया सानखौ गोसोखांथाव खालामगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां गाबआ जादों गलापि गाब आरो खाफालगोनां अनजिमाया जादों 4। वृष राशि। जुदि नोंथाङा मोनसे रादाय होनाय सोमोन्दोआव दं, अब्ला दिनै नोंथाङा गासै सानखौ गावनि जिउ लोगोरिजों बारहोगोन। हाबा जानाय सुबुंफोराबो गावनि जिउ लोगोरिजों सम हगारनो मोजां मोनगोन। जायफोरा हाबा जायाखै आरो बिसोरनि बिमा-बिफाया गावसोरनि जुलिनि थाखाय सोमोन्दो नागिरगासिनो, बिसोरो थाबैनो मोजां खौरां मोननो हागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां गाबआ जादों ब्राउन गाब आरो खाफालगोनां अनजिमाया जादों 2। मिथुन राशि। गोसोआ खुसि जागोन। आरिमु एबा देंखोनि फारसे गोसो जानाया बांगोन। नखरारि जिउआ गोजोनथाव जागोन। फालांगियाव बांसिन गोब्राब खामानि जागोन। मुलाम्फाया बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां गाबआ जादों गलापि गाब आरो खाफालगोनां अनजिमाया जादों 8। कर्क राशि। जुदि नोंथाङा मोनसे रादाय होनाय सोमोन्दोआव दं, अब्ला दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोजां जानाय नङा। पार्टनारजों नांलायनायनि जाहोनाव खर' सानाय जागोन। हाबा जानाय जराफोरनि गेजेरावबो थासारिया सिगांनिख्रुइ साबसिन जानाय नङा। बिहाव-बिखुनजोनि फारसेखौ लानानै दान्थे-बिदान्थे जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां गाबआ जादों खमला गाब आरो खाफालगोनां अनजिमाया जादों 6। सिंह राशि। हाबा जानाय सुबुंफोरनि थाखाय जिउ लोगोरिनिख्रुइ गुबुन सुबुंखौ बांसिन फोथायनाया जोबोद गोब्राब जानो हागौ। नोंनि जुलियाबो बायनो हागौ। गुबुन फारसेथिं जायफोरा सोमोन्दोआव दं, बिसोरनि साना मोजां मोनलायनाय आरो रमान्सनि बेलायाव जुनियायै मोजां जानाय नङा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब आरो खाफालगोनां अनजिमाया जादों 9। कन्या राशि। ग्रहफोरनि लोरबां थाथाया हाबा जानाय आरो सोमोन्दोनि थागिबिफोरनि मोजां मोनलायनाय जिउआव गाज्रि गोहोम खोख्लैगोन। सासे लोगोनि थाखाय जरानि गेजेराव नांलाय-खमलाय जानो हागौ। जुदि कन्या राशिनि थागिबिफोरा गावसोरनि रागाखौ दबथायनो हाया, अब्ला सोमोन्दोआबो बायनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां गाबआ जादों अख्रां गोथां आरो खाफालगोनां अनजिमाया जादों 5। तुला राशि। सोमोन्दोआ हारसिं थागिबिफोरनि थाखाय फैनो हागौ। जाय तुला राशिनि सुबुंफोरनि थाखाय नेवसिनाया साबसिन जागोन। हाबा जानाय आरो सोमोन्दोआव थानाय सुबुंफोरा पार्टनारनि रागा जोंनायजों मोगा-मोगि जानांनो हागौ। फिन खेबसेबाव नोंथांनि पार्टनारआ गोजाम बाथ्राफोरखौ लानानै नोंथांजों रागा जोंनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब आरो खाफालगोनां अनजिमाया जादों 1। वृश्चिक राशि। जुदि नोंथाङा सोरखौबा मोजां मोनो आरो बिसोरनो नोंथांनि मोजां मोननायखौ फोरमायनो सानदोंब्ला, दिनैनि साना नोंथांनि गोसोनि साननायखौ फोरमायनो थाखाय मोजां सान नङा। हाबा जानाय आरो सोमोन्दोनि सुबुंफोरनि जिउ लोगोरिया बिसोरखौ बायनो थाखाय गावसोरनि मोजां मोनसिननाय जायगायाव लांनो हायो। बेनि अनगायैबो मोनसे सावथुननि कालारबो सानथांखि खालामनो हायो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब आरो खाफालगोनां अनजिमाया जादों 7। धनु राशि। सासे जर'खा सुबुङा हारसिं थागिबिफोरनि जिउआव हाबनायनि जाथावना दं। बिसोरनि बिफाया सोमोन्दोआव थानाय सुबुंफोरनि सोमोन्दोनि बागै मिन्थिनो हायो, जायनि जाहोनाव नोंथाङा सानसे नारसिनजानानै थागोन। दिनै मोजां मोनलायनाय आरो रमान्सनि बेलायाव हाबा जानाय जराफोरनि मोजांनि थाखाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां गाबआ जादों गलापि गाब आरो खाफालगोनां अनजिमाया जादों 3। मकर राशि। जायफोरा हाबा जाबाय बिसोरो गावनि जिउ लोगोरिखौ लोगो हमनो खाबुबो मोननो हागौ।
हाबा जानाय जराफोराबो जयै सम हगारनो खाबु मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां गाबा जादों ब्राउन गाब आरो खाफाल गोनां अनजिमाया जादों 8। कुम्भ राशि। हारसिं थागिबिफोरनि जिउआव सासे जर'खा सुबुंनि हाबनाय जानो हागौ। हाबा जानाय आरो मोजां मोनग्रा जराफोरा दिनै मोनसे मोजां सान मोनगोन। सानजौफुनि सिगां नोंनि पार्टनारआ नोंथांनो माखासे मोजां खौरां खोन्थानो हागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां गाबा जादों गलापि गाब आरो खाफाल गोनां अनजिमाया जादों 5। मीन राशि। हाबा जानाय आरो हाबा जानाय जराफोरनि जिउआव मोजां मोनलायनायनि थाखोआ बांगोन। हारसिङै रायज्लायनो थाखाय गोबां सम थागोन, जाय गोजाम गोसोखांथिफोरखौ फिन खेबसेबाव लाबोफिनगोन। हारसिं थागिबिफोरनि जिउआव थाबैनो सासे जर'खा सुबुंनि हाबनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां गाबा जादों खमला गाब आरो खाफाल गोनां अनजिमाया जादों 8।